दिनैनि सानाव जोंनि गेजेराव दायो सोरबाफोर गाज्रि बारहावा लाबोनो नागिरदोंब्ला जों बेखौ जेरैखिजाया होबथानायनि थांखि लानांगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथियो। दिनैनि समाव जों बुंनांगोन दि माब्लाबा समाव जोंनि हारिनि गेजेराव एबा जोंनि हालामाव माखासे सुबुंफ्रा गाव लुबैनाय बायदि जाजानो लुबैनायखौ लानानै माखासे दुथांफोरा उदखारि जोनोम होनो नागिरो आरो बेयाव मोनसे हारिया अशान्ति फैयो। मोनसे हारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिया गोमानो नागिरो। बेखौ सांग्रांथि होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मोनसे गोजोन आरो सान्थिनि बोसोन होनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै दुलाराय बर' ओनसोलावनो उदखारि बेरेखा सान फालिदों आरो उदखारि बेरेखा सानखौ थांनाय 27 बोसोरनिफ्रायनो फालिगासिनो दं। दिनैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा चिराङाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी पार्कआव उदखारि बेरेखा सानखौ फालिगासिनो दं। दिनैनि बे उदखारि बेरेखा सान फालिनायाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लायो आरो बाहागो लानायजों गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय, बिबार बावनाय बायदि हाबाफारियाव बाहागो लाफायो आरो बाहागो लानायजों जोंनि हारिनि गेजेराव सम गाज्रि बारहावा लाबोनो थाखाय गाज्रि बिफां गायनो नागिरनायफोरखौबो मोजां नोजोर होनांगोन आरो दबथायनो खामानि मावनांगोन होनना रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होयो। दुलाराय बर' फरायसाया दिनैसिम 27 बोसोर उदखारि बेरेखा सानखौ फालिबोबाय थादों। दा उदखारि बेरेखा सान फालिनायनि गेजेरजों जोंनि समाजाव जे उदखारिनि जा थासारि, बे थासारिया सोमजिबाय दङमोन। असान्तिनि बेरेखायै जोंखौ माने गसंथानो थाखाय, सान्ति सृष्टि खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दा जा थासारि सोमजिनांगौ, बेखौ दिनै जे हान्जा सुरनायनि माने दावगानायनि मोनसे हाबाफारि, आं बेवहाय आथिंनि हान्जा सुरनायनि बाथ्राखौ बुङाखै, स्पिरिचुवेल एन्ड मेन्टेल हान्जा सुरनायनि बाथ्राखौसो बुंदों। बर' हारिनि फाफ्लियाव सिलाय दोननानै बर' हारिखौनो थांखिनानै सोरबाया गावबाय दङ नामा, बेखौसो उदखारि सान फालिनायनि गेजेरजों जोङो दिनै नायबिजिरनायनि बा नायसंनायनि सम फैदों। आंनि बेक्तिगत मोन्दांथिया बेखौसो बुंनो नागिरदों, जोङो बे सानखौ फालिलांबाय थागोन, नाथाय जोंनि गेजेराव जाय थासारिखौ सृष्टि खालामनानै हासार, दै आरो माखासे थासारि सृष्टि खालामनो नागिरदों, गाज्रिनि बिफां गायनो नागिरदों, बेखौ नोजोर होनायनि सम फैदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।